हगार हगार आइ फिसाफोर नोंसोरबो हगार बेखौ दिनै सिलाइनि गुलि जाहोनानैसो गारथारगोन आङो आंनि लखि फिसाजोफोरखौ बेफोरबायदि खालामदोंना बियो रुम सिङाव लानानै आंनि फिसाखौ गावनायनि सिगां दाब्ला एमएलए आंनि बिखायाव गुलि गावग्रोनांगोन नोङो मिन्थिबायना नङा आंखौसो गावग्रोथारनांगोन आफा मानो बेबायदि खालामनो नागिरबाय थादों साबायदे नङा नोंथां बेखौ गावफ्रावजोबथारनांगौ बेनि आखला बारा जाथारबाय आबौ नों बेफोरखौ मा बुंगासिनो आरो नोङो मानो बेफोरबायदि थुलुंगा होगासिनो आबौ नोंबो सिरि था लाथिख' मिथिबायना नङाबा मोनबो मोनगोनसो नोंबोखौ फोरोंनो दाफै मिथिबायना आबौ आं नोंनि आथिङाव हमोलै दाउखिखौ बेफोरबायदि खालामनाङा आइ दाउखि मा जाबाय थादों नोङो मोजां ओंखारबो नोंखौ गावफ्रावथारनां दिनै आरो लाथिख' नोंबो मा जाबाय थादों आबौ आदैखौ बुंना फिसालाखौ बेफोरबायदि गावना होननानै दा बोरैबा बे गुलिफ्रा ओंखारलांबा मा जानांगौ लाथिख' जेबो जिंगा दासिथार आंखौ गावथारथों बियो आइजो माहारिफोरखौ लानानै फोजोबथारनानै नेक्स्ट इलेक्सनाव फोजेनथारनां बेखौ आरो दावराव खालामनानै होथारनां सिनायाखै बे नैबेखौ नोंथां एमएलए नोंथां आसलथे नोंसाजोफोरखौ रुमाव लांनानै मा मुहिनि लोगो बियो माथो नोंसोर सानैयाबो माथो बिनिसो फारसे लाइन लागासिनो नोंथां नोंबो सिरि थाथार ना खोथाया गाज्रि जाहैबाय वाय नोंथां आंनि फिसाफोरनि बागै मा लेथ्रा सानदों नोङो बेनोथ'लै मानोथो रैखा खालामगासिनो बिसोरो होमबा मा आइथिं हमलाबाय थादों नों लाथिख' हगार नोंथांमोन जाबायलै ओरैबो नोंथ' सिरियानो थाखा नोङो उखुन्दै देवानि नोंनि थाखायनो जाजोबथारदों गासिबो नों सिरि था उखुन्दै देवानि नङाबा नोंखौ गावफ्रावजोबगोन आङो नै दाना सोरनिबा रागाखौ सोरनावबासो हगारनो नागिरलायबाय नोंसोरो उखुन्दै देवानि सिरि था नोङो मिथिबायना नङाबा आरो दहायनि बादि दल दामबावगोन आं हाबाब नार्जारि नोंथां बेफोरजों बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय आं इसिबां मोजां गोसोथोलायनो रोङैफोरखौ जरा खालामनानै होयो आरो आंखौसो बेफोरबायदि खालामनो बावबाय आरो बेफोरबायदि खालामनो नागिरबावदों आरोबाव बेफोरबायदि बुग्लिजानो गोसो गैबावाबा सिरि था नोङो उखुन्दै देवानि नोंनि थाखायनो गासिबो जाजोबदों नै गावसोरनो बिजामादैबो नांगौ होनो आरो खावसेया बिहामजोबो नांगौ होनो दाना थाङै थुङै आंनावसो ज' दाया गावसिनि दायखौ नुवासै बिसोरो आयना जानाय नोंथां खोनासंबाय आं बे उखुन्दै देवानिखौ बिनिफ्राय लानानै लामायाव दोननो थां हगार होनदों डक्टर वारि आंनि एमआ हले बिखायावसो गोनांहैखागोन मिथिबाय नैबे दाब्ला एमएलएनि नोजोरा माब्लाबाबो फेलें जाया बेनिखायनो मोजाङै होनदों आङो हगारनानै हो दाना थाङै आंनि फिसाखौसो गावथारनो नागिरथारदों गावनि फिसाजो सानैया दायानो गैया माने बिसोरसो लानानै थांदों नों नुखायाखैमोन जाहैबाय सोरो सोरखौ लानानै थांदों आफा बेफोरबायदि खालामनांला दे जोंसो लानानै फैदोंमोन ओमफ्रायो बेयावबो जोंहानि न'नि बायदि ओमफ्राय आरो बे आदैनाबो माबा रुमानो माबायानो गाज्रिमोन नालाय बेयावनो गोबाव जाबाय जोङो खुलिनो हायिनि दे दाउखिखौ जेबो खालामनांला दे बिनि दाय गैया नुबायना नोंनि नोंसाजोफ्राबो होनबाय दाय गैया होननानै नुबाय जोलै मोजांफोर बेनो नोंसाजोनि आखलानो मोजां नंखाया माथो नोंसाजोआसो लाना थांदोंमोन मालायनि फिसानियावसो दाय जाबसिनो फैदों खान्दान मोजांलायनो खबरदार आंनि खान्दानखौ दा बखिथार मोनथिबायना नङाबा सिलानि गुलिया नोंनि बिखायाव गोबहाबनाय जागोन दमखिबावनो आंखौ दमखिदों हो लाजि रोङै इसिबां खान्दान मोजांबा मानो नोंसोरो दरजाखौनो मोजां बानायनानै लानो हाया हो खनसे नङा खननै नङा दरजायानो लक जाजोबनाय दरजायानो गाज्रि गोजा बिखौ गावथारमारसै आं आरो नोंसोरने मा हाजि जाबाय थादों जेबो नंला आफा उनाव बुंसिगोन लाथिख' नोंखौबो लास्ट वार्निं होदों मिथिबायना दाउखिया नोंनि लोगोसो आरो दाउखिनि लाइफआव जा प्रब्लेम फैयो बेखौ नों सल्भ खालामनो दा नाजा आयु लाइफआनो माबायदि
जोङो बे आफाखौ ओमफ्राय नोंहालाय माखौ गाबबाय थादों सानब्रैयानो जालांबाय बेफोरबायदि बिबायारि जानांनाया माखौ गाबदों लाजिनायानो जोबाखै नामा दाबो नोङो आंथ' सानगासिनोसो बेसेबां मोनगोनथाय दिनैबाय खै थाखाबा मोनगोन अबाव दाखालिथ' सानसे बिबायनानैबो माबा 100 थाखायानो जायाखै आंना र' नैबेसोरनि खाथियावनो दखानखौ होनांसिगोन आयौ बाला थेला लाना फैबावबायसो लाजिंसिंनो है लाजिनायखौ गारनानै बेयावनो जिरायनांसिगोनहाय सोरबाफोर थेलायाव जानो फैनायफ्रा थाइसे थाइनैफोर गारनानै होलाङो खोमा बिराद ओंखाम उखैनाय मोनबायलै आङो बे आफाखौ ना र' बे बारसेनि थाखायनो जाजोबदों गासिबो मानो बारसेखौल' दायहोदों नोङो हो आदा माथो जोंना आफायाबो जाखाथारालाय आदा मेगा नोंनि बारसि गार्लफ्रेन्डआल' बेफोरबायदि नङामोन जोंनि आफाया लाइ होआबालाय बेयो बारसियालाय मारै माबाबानो लाफाखानो मोनो दे नंगौ बिनानाव नों थिगखौनो होनदों बायजोनिखौथ' थिग खालामनो हागोन हाला बेखौ गेरेन्थियानो गैखाला न'निखौनो थिग खालामनांसिगोन नामा नाङाहाय आदा मेगा बेफोरबायदि जानाय नङा नुबाय आफाया जोंखौ माबायदि मावदों बेफोरबायदि आरो गाज्रिसिन खालामहोबालाय जोंथ' बेलेग खामानिबो मावनो रोंखायो होमबाबो बे आफानि खोथा दाननो हायियावसो बेयाव जिरायनानै थाबाय थानांदों बालनि मा खालामबावनोथाय आङो ब्लेकमेल खालामबाव बेफोरबायदि खालामबायो बिफाफ्रानो बालसो आइयाबा मा खालामगासिनो थाय बेखौ मैगं बारियावसो माइसा दांनाय नुबोदोंमोन आङो दहाय ओंखाम जानो थांबा आयौ जालाहाय आयौ बाला हनै आदा मेगा इउटुबारफोरसो नुहुरबावबाय आङो थैखाबायहाय एबारबा हले आंनि थिगैनो दं दा औहाय आब' थिगैनो दङ जाबाय दे ओमफ्रायो मानोलाय आंखौलाय हमनो होआसै मानो स्टेनावलाय दोनखो मबाइलखौलाय माबाहाय इदिटिं खालामनो खस्थ' जायो नालाय ओंखायनो आङो नोंखौ हमनो होआसैहाय मा स्टेननिफ्राय माबा खालामसै भिडिअ खालामनोसै भिउआबो थिगैनो दंखायोना ओमफ्राय आंना मेकआपफ्रा गाज्रि जायाखै दा जाबाय दे एक्सन हेल' गाइस आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव नैबे बिबारिया रायजो राजाफोरखौ फरायहरनो थाबाय ओमफ्राय दिनै नै आङो फैदों माने बाजाराव ओमफ्राय ओंखारबोदों आरो ओमफ्राय नोंसोरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दे टेनटेन नै आङो लामायाव फैनाय लोगो लोगो बिराद गाज्रि अबस्था नुफैबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय नै सानै माबाया जोंनि बर' माबा बिनानाव आरो बिदाया लामायाव अन्थाव बाथाव बिबायनानै दङ नै रायजोफोर बिसोरखौ मा खालामनांगौ दे आङो सावमिन जानो होननानैसो फैदोंमोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ नुनानै अन्थाव बाथाव नुनानै आङो जानो गोसोखौनो जायासै रायजोफोर ओमफ्राय आङो मा खालामनो दे बेनिखायनो आङो आंनि आखायाव थानाय फैसाफोरखौनो आङो बिसोरनो होलांनो सानबाय रायजोफोर आरो नोंसोरबो बेफोरबायदिनो गोरिब गुन्द्राफोरखौ अनदे रायजोफोर आंबायदि नैबे बिबारि बायदिनो अब्लासो नोंसोरबो आनान गसाइनिफ्राय बिराद मोजां मोजां खाफाल लिरनानै दोनजागोन रायजोफोर नै रायजोफोर आङो बिसोरनो बिराद मोजाङै नगद 5,000 रां हरनानै होबाय दे ओमफ्राय नोंसोरबो आंनियाव गाहायाव एखेबारे हामलिं होनानै होगोन स्केनार होनानै होगोन जाहाथे बिसोरो एखे हेफाजाब मोननायनि आरोना मोनथिबाय दे होमबा नैबे बिबारिया माने एसे बांद्राय गोबाव बानायनो हानाय नङा दे बेनिखायनो आङो दायो दोनथ'नानै माबानोसै आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ अननानै आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांनो आरो लाइक खालामनो आरो कमेन्ट होलांनो थिननाय जाबाय दे आरो बेफोरखौ दाबावथार दे रायजोफोर पस्ट थुनानै होबाय दे जाबाय दे आयु इसिबां खस्थ' हाङानो गनोसै मोनसेहाय आंना आयै बिराद मेंस्राय मोनबाय आं दसे एक्टिं खालामनायावनो ओमफ्राय आब' बिबारि मा सानखो नोङो 5,000खौ होमारसै आरो बिसोरनो ओरैनोबो सिलारि मोनाखै आयु बाल 5,000 होनोनो आंनो मोनबा बिसिनिफ्रायसो खननानै लांगोनहाय आंनानो अबस्थाया गाज्रि जानानै दं आं होनोहाय भिडिअ खालामनायाव होफ्लानायालाय लाफिनसै आंहा 5,000खौ स्टेनखौ लानानै फै नोङो आयु थैखाबायहाय आदा मेरगा मा खालामबावनो मा जाबावगोन दे भिडिअखौ बिसोर आपलड होनानै भाइरेल खालामबा बेनोथ'लै प्रिया बिनानाव मा खालामनो जानाय नङा होसो होसोबा बिसिनि सानैनि भिडिअनि मबाइलखौ सिख'नांगोन भिडिअ खालामनोल' अनफ्लालायबावो फैसाखौ होनानै भिडिअ खालामखांनाय लोगो लोगो खननानै लांफिनबावबायसो आइ हनै आदा मेगा नोंनिफ्राय बेयाव थाइबा गथा नुदोंमोन आं बेखौबो लांफाबावबायसो आराम लामाखौनो दिहुननानै मोनबाय माथो जादुगरनि सोर फाग्लि फाग्लानि फिसा जाखो बिसोरो आंना नामासो जादुगरनि ओमफ्राय ड्रेसखौबो आं बेफोरबायदि गाननानै ओमफ्राय बेफोरबायदि फालि खालायलायनानै फेसबुकाव आपलड खालामनानै दोनबाय नुबाय रायजोफोर बेफोरखौनो नुनानै कलथा गैयै गथ'फ्रा आंनाव जि मोजां होनहरबाय माबा एग्जाम हानायनि मार्क बुरजा मोननायनि माबा नांगौलायनो बिसोरनो थाबिस नांगौनो
अजा बुरिसो सानबारबाय इसोरो आंखौ र' लुथि माथारनां नैबे जादुगरनिया बेफोरबायदिखौनो मावनांसिगोनहाय फिसाय गारनानै फैनानै उफाय गैया माथो जेबो खामानिबो मोना जाहैबाय नालाय बेफोरखौनो मावनानै माबा मोनसे खालामनानै थायोबा माथो उफायबाव बिफानिफ्रायबो बिनोनो हाला बिबाथाय माबा जि खोथा खोनासंखायो बिफायाबो बिफा नङै बायदिसो माब्लाबाथ' बिफायानो सानो खोमा आंखौ बे जादुगरनिखौ मानो जोनोम होआमोन होननानै नङा आंखौल' नङा फंबाय गब्लाखौबो बिदिनो सानखायो बे आफाया नोंसोर मोनफैबायबो आरो औ जादुगरनि मेम जों मोनफैबायमोन ओमफ्रायो दा मा खालामबावनांगौ जाखो दे जोङो मेथामेटिक्सखौनो रोंथाराहाय मा बेनिखायनो जोंनो मेथामेटिक्स रोंनायनि थाबिसखा गंसे गंसे हरबानो जाबाय दे औ जोंनो गंसे गंसे हरबानो जाबाय ओमफ्राय जि खस्थ' नागिरबोनांबाय नोंनि दन्दराखौ आयौ आयौ बेफोरबायदियाव थाबाय बायो बे माबा माबि एबि सिथ्रफोरखौ गिया जाहैबाय नोङो आयै बिनानावमोन बेफोरखौलाय मानो गिनांगौ जाखो आंलाय बेफोरखौनो माबानानै बेफोरजोंनो मुलि बानायो आंहा माब्लाबा माबा मोनसे बेलेग खामानिफ्राव ओमफ्राय नोंसिनियावबो बेखौनो नांगोन जाहैबाय एम्बु सिथ्रखौ बेनिखायनो माने आंनियावथ' नैबावथ' गैला नालाय नोंसोर न'निफ्राय मासे हमनानै लाबोनानै होफैनांगोन आरो ओमफ्राय पेमेन्टखौबो लाबोखादों दा नोंसोरो मा पेमेन्टबो नांलायलायगौ आरो नै बिनानावमोन पेमेन्ट गैयाबालाय आंलाय बोरै खामानि मावनांगौ जाखो जाम्बिथारहाय नोंसोरो दासिबो मोनथिथारै आंनोबो माल पत्र बायनो नांगोन ना फैसा माबा हाग्रानि बेन्दों बेनलाफोरखौबो मोनथारा नालाय गोजाननिफ्रायसो अर्डार खालामनांगौ जायो आरो जेसेबांनो मोजां जायो एसेबांनो माबा एखे खारा खाथिथारो नालाय बेनिखायनो आरो मेम बेसेबांथो नांगोन जाखो फैसाखौलाय ओमफ्राय सासेयाव नोगोद 10,000 मा 10,000 मेम अननानै खमायदो खोमा नैबे बिनानावफोरनिखौ इसिबां बुरजा होनो हानाय नङा जोङो हस्टेलावसो थायो नालाय जों खारखुमा बोदोंसो नालाय नङाबाथाय न'आव थायोबाथ' न'निखौ खावोमोन जोङो औ आब' न'निफ्राय जोङो हारखुमानानै लाबोनो हागौमोन ओमफ्राय दा जोंनो हस्टेलाव बिसोरो फैबाथाय माबा 5,000 गाहामल' होलाङो नालाय आब' जोंखौ एसे अनथारदोबा जों मेथ्सखौनो हाथारा बेनिखायनो जोंखौ डिसकाउन्ट होदो बाल एसे जोंनो दे बिनानाव हिसाबै डिसकाउन्ट होनोसै आं ओमफ्राय सासेयाव नोगोद 4,000 मोनथिबायना जागोन ना नोंसिना 12,000बा आयौ फाग्लि ओइ जोमै 4,000 गाहामनि ओमफ्राय सलिनो हागोन जोङो 1,000जों मास मोनसे मानि सलिनो हाया जानांगौ जाखो सलिनो हायाफोरबा बयफ्रेन्डफोरनाव बिहरगोन आयौ फाग्लि नोंहासो दंहाय आंहा गैया आंहा सोरनिफ्राय बिनांगौ जाखो बिनिखायनो होनखादोंमोन आं सिगाङाव बयफ्रेन्ड बानायनो होननानै थाइसे थाइनै हेल्प होनथारो जाम्बिद्रायथार नोंबो हैबाल आं फसायानोबा आं राजाखौसो फसायबा नों बै राजाखौ नों खिथु खारबाय थायो मालाय सनाजों खिथु खारबाय गावनो आइ बावदोंसो आङो मिथिबायना एखेबारे आङो एबार राजाखौबो एखे आंनियाव सिथाबनायनि एखेबारे मुलि होथारनांसिगोनहाय जानाय नंला बे जादुगरनिफ्रायनो लांनानै हायना मुलि लांनानै हैथारगोन आं र' बेखौ गारनायाव गैया आङो माथो खोमायाव फुसु रायलायबाय गाज्रिलाय रायलायाव थोनांसिगोन ओइ बिनानावमोन माथो सानखो माबा आब' जासिगोन दे आरो मिथिबायना थाबिसखौ जानला मोनला बानायनो हाया बेखायनो नोंसोरखौ आङो बाराय गोसायाव लेंहरनाय जागोन दे मोजाङै फनजिखा नायनानै बुजिदोंना जागोन दे होमबालाय फैनायनि नोंसोरो एखे भिजिटिं चार्ज होनानै गालांदो दे आंनो सासेयाव 1,000 भिजिटिं चार्ज होबाय है नों होथ'लांला दे आं हनसै आंनाव 2,000 दङ जिखुनु जाया थाबिसखौल' मोनथारथोंसैहाय दे जाथ'सिगोन दे नोंसोरो थांनो हासिगोन दे आयै नोगोद 2,000 इसेबां गोबावनि उनावसो खामानि आयै दिनैसो खामायफेरनो मोनदों माथो बिराद खुसि जाथारोलाय गाव फैसा खामायनो मोनबा जादुगरनि आयै बिदिनो खामायबाय थानांसिगोन माथो इसेबां मोजां मोनदों आं गोसोखौ सान्थिनो एबार आफानि खोथाबो खोनासंला आङो मिथिबायना खामायनो रोंखाबाय नालाय एखेबारे इन्सटाग्राम बायोआव लिरहैलायनांसिगोन आइ एम इन्डिपेन्डेन्ट वमेन होननानै आयौ वमेन लिरजानाय नङाहाय बुरि दैसो सानगोन खोमा वमेन लिरबा आइ एम इन्डिपेन्डेन्ट गार्लसो लिरहैनांगोन नै नोंस्रालाय बोजों थांनो ओंखारखो हा बोजों थांनांगौ जाखो जोंहालाय माइ हाहैनो नागिरदों जोङो हनै फाग्ला सानैया माइ हाखौनो हायाखैनो फन हरनानै गाबख्रावहरगासिनो दहायनिफ्रायनो ओंखायनो आब'खौ लाना फैबाय आं नै गोमोस्रो बिमाखौ औहाय आंबो फैफाबाय न'आवलाय माथो खालामबाय थानो सानसें बाथिं गोदाव सोराव मोनथारबाय थानायखाय माइखौनो हाहैसै होननानै एसे गुमा गोथावफोरबो मोनबा बायो खोमा दा बेखौनो देनानै जाफैनोसै औहाय गोमोस्रो बिमा गुमानि गोथावफ्राबो दाना जि फिं बारसो गारथारोहाय नङाथाय माथो गैया
आंहाबो दाख्लै माथामल' मोनथारबाय दब्लायनि हानायावनो है जाम्बिफोरलाय गुमा गोथावल' जाजायो नामा आंथ' हमजोबखायो गासिखौबो गुमा दाउस्रि जि गुमा फैयो बेखौल' हमो बे गुमा फाग्लाखौल' हमा आङो आयौ फाग्लि नों गुमा दाउरायखौबो हमबावो नामा होनबा हमोहाय थौसियाव देनानै जाहै जाबानो जानायालाय नै फाग्लि गुमा दाउराया हमजायानो माबा बै बिदिखौनो जायो नोङो बिदिब्लालाय माथो होनबालाय गुमा दाउस्रिखौबो जाजानाय नङा दाउस्रि जाग्राखौ जाजायोहाय गुमा दाउस्रिया जोंहानोबा हनै मोनाब्लियाव जि लाइट होनानै दोनबा बिराद फैयो नालाय बेखौनो जों बारसिन बारसिन हनै बिफाजों आंजों बाथोन जिरायनानै जाबाय थायो ए नै दासो गोसोखांदों आङो फाग्लिलाय मा जाखो आब' ओमफ्राय बे नोंसोरना फाग्लियालाय फैथाराखै न'आव बिउटिया औ जानो बिजामादैखौबो नुथाराखै माथो ओमफ्राय फिसाजोबो फैथाराखै मारै जाखो आं मिथियाहाय आब'मोन मानोथो मिथिया जानांगौ जाखो गावनि फिसाखौलाय बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो गावबुरालायनि हिनजाव जानानै बेफोरबायदि जायो नोंसोरनो बेफोरबायदि जायोब्ला आरो माखासेफ्रालाय माबायदि जागोन बेखौ मिथिखायाखै नोंसोरो माबाहाय आब'मोन जेब्लानिफ्राय माने बेफोरबायदि खारसनहैनानै लादों कर्ट मेरेज खालामनानै लादों अब्लानिफ्रायनो जोङो रिलेसनखौनो लाखिला होननानै बिफाजों आंजों थांनायबो जायाखै ओमफ्राय ओरैजायबो हनै गावसोरबो फैया गावसोरबो अहंखारि दालाय माथो खालामबावनो आरो गावसोरबो थाङा जोंबो फैया बेफोरबायदि जालांबाय आयु फाग्लि बिदिजों बोरै जानांगौ जाखो फिसाफ्रा बेफोरबायदि गोरोन्थि मावोब्ला फिसाफोरखौ निमाहा होनानै थांनांगौ बाल बिमाफोर जानानै बेफोरबायदि फिसाफोरखौ बोरै गारसोनानै दोननो नागिरखो नोंसोरलाय औ आंबो दाखालि थांनायाव बोरैबा खोनासंबोदोंहाय मिथिबायना एसे थाल लायाबा बे बिफाखौनो मा खालामनोसो सानबाय आङो बिफायानो अहंखारिथार नङाबा आंलाय थांनो सानदोंमोन बिब्दि अहंखारि होननानै बोरै जानांगौ अहंखारिखौ नोंसो बुजायनांगोनहाय मिथिबायना बिउटि बिमा नोंसो बुजायनो हागोन आरो जोंबोथ' बुजायनो हाखानाय नङा नोंसो बिनि बिसि नालाय औ नोंसो बुजायनांगोन मिथिबाय आरामै बुजायनानै लानानै थांबानो जाबाय खबरफोर लाहै नङाबा बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो फिसाफोरखौ गारसोनानै दोनजायाना बिसोरथ' उन्दै मानसिफोर मालाबा गोरोन्थिबो मावो आरो फिसाफोरनि गोरोन्थिखौ आरो बिमा बिफाया आसि थुनानै दिन्थिनानै होआबालाय सोरथो दिन्थिनानै होनोहाय बिउटि बिमा नोंबो थिगखौनो होनदोंहाय आब' गोमोथि बिमा दे माबा मोनसे खालामनानै नायनोसै दे आंबो आयौ बाला साथायानो मारै जाखो आंना आइ गोमोसि मा जाखो नोंना साथायालाय माबा मादै नै जि बारसोसो बारदोंना माबा साथायानो उल्थासो जालांबाय माथो खालामनो फैखो बे दुब्लि बारियावलाय नोंहालाय दासोलाय बैलाय जोंना आइया मबाइल बावबोनायखौ नुवाखै मबाइलखौनो होनो फैदां ए नै आंहा मबाइलखौनो बावबोदोंहाय माइ हानायाव मेथाइ दामै हानांगौ जोंहा नङाबा मुजिथाराहाय बारायलाङो सान्दुं गोसाफ्राव हा नङा होनबा रायजोफोर मबाइल दामै माइ हानाया माबा गाज्रि जादों नामा जोंना आइ नङाहाय मिथिबाय बिउटि बिमा बिराद खस्थ' मोनथारो माबा एखेबारे मबाइल दामनानै हाबासो थालखौनो मोनस्लाबलाया माला दब्लायसो हाखांदों जोंहा सिगांनिफ्रायनो जोंहा रेडिअ' लायै माइ हाग्राखा नालाय दाना हनै रेडिअ'आबो जाला ओंखायनो जोङो दाना मबाइलखौनो थिग राव दामनानै माबायो जोङो माइ हायो